आं सिगाङावनो जोंनि बे जेसेबां मावथिफोर बिसानि जोंनि नेहाथारजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बेनिफ्राय माखासे बोसोनगिरि आरो मावथिफोर बिथांमोनहा माने दान मोनथामनि सिगांनिफ्रायनो लाहार फाहार खालामगासिनो दं, जोबोद मावगासिनो दं। आं बिथांमोननो साबायखर जासिगोरो आरो बे एवार्ड फांसना जोबोद मोजां जागोन। दा जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बुंनो थाङोब्ला सफैबायानो, मोनब्रैसो जिल्लाया सफैबाय। दा बिथांमोनहा फेस खालामगासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंनि गाहाय आलासि गभर्नमेन्टनि कलापुरि बिथाङाबो थाम थिम जागासिनो दं फैनो थाखाय। गुवाहाटियाव 2 बाजियाव सफैगोन। दा बिथांखौ आजावनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दं। जोंनि बर' ट्रेडिसनेल मोसानायखौ लानानै आरो बे फांसना जोबोद मोजां जागोन, माने आब्रुथिखौ लाखिनानै जोङो मोजां खुंफुंगोन। आरो जोंनि दानि गभर्नमेन्टनि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनहाबो फैगोन। ओमफ्राय जोंनि जेसेबां आर्टिस्टफोर बे ओनसोलनि आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो मोजां जाफुंगोन। माबायदि सेटिसफाइडआथ' मोजां सेटिसफाइड खालामनांगौथ' गोबां रां नांगौ। जों जेसेबां रां मोन्दों जों बेजोंनो माने मोजां खुंफुंगोन, गोजोनै खुंफुंगोन। बान्थाफोर होनाय जागोन नामा? बान्थाखौ मोजाङैनो होनाय जागोन। बे बान्थाखौ BTC गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामदों आरो बेनिफ्राय एसे जानाय लोंनायनि खरस बिथांमोनहा बानदों। बे मोजां खुंफुंथारगोन आरो मोजाङैनो। खैथासो केटेगरियाव होयो? केटेगरिखौ आं एगजाम 20टा केटेगरि दङ आरो जोंनि रावजों लोगोसे जों गुबुन रावखौबो एबाराव लाफानाय जादों। बे खेबाव सर्ट मुभिखौबो बिथांमोननोबो होनाय जागोन आरो।